नै जों दा शुटिंनि एसे भिडिअ बानायनो माबाफोर आरो एसे रेडि जानो गार्लफ्रेन्ड आरो जोंना नै बिथाङा एसे फाग्लानि रुलाव मोनदों एबार मोजां दाख्लै समाव एक्टरावमोन मोजां ना ओमफ्राय नोंलाय माबायदि मोनदों मोजां जागोन बायदि मोनदों मोजां आंबो मोजां जागोन बायदि मोनदों जानाया बिथाङाबो नै मोजां सिनेमाथ' मोजां जागोन आसा खालामो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन बिथांनि फिल्म फैगासिनो बुंनो फिल्म फैगासिनो बिथांनि रिलिज स्क्रिप्ट आरो प्रडिउसार ओमफ्राय नै जोंना गुन्दानि रुलाव बिथाङा एसे आरो लाजियो बाला गुन्दायाव Finally guys, support. बयबो support me please. Like share, support होदो बयबो बर'जों बर' एसे अनसायलायदो जोंहा माबाबो गैया बिदिनो थाखा थाखाबो गैयाना जों एसे खम गरिब मानसि जों बिराद खस्थ' खालामो भिडिअखौ आरो ओंखायनो नोंथांमोनाबो जोंनि चेनेलखौबो आरो बिथांनि नार्जारि चेनेलखौबो सापर्ट खालामदो आरो लाइक शेयार खालामदो आरो जोंनि जोहोलाव फिल्म प्रडाक्टखौबो सापर्ट खालामदो गोजोननाय थाबाय दाबायदि हिनजाव मोननांगौबा आं
जे नोंखौ खाफालाव